बिथांनो फिसाला नांगौ आरो ओमफ्राय बे फन रायलायबाय थानायाव बे लोगोआ होनबाय आरो फाग्लि दाउलानि बेगरखौ जा फिसाला मोनगोन होनबाय बियो बेखौहाय मोजां नायना लाग्रोलाय बिनि महरखौ आं मा खोन्थानांगौ खोन्थागोन एक नम्बराव बिनि महरखौ नायनानै ला बिनि उनाव आं खोन्थालांगोन ओमफ्राय 2 नम्बराव जोंहा बिथांखौबो नायनानै ला बे जाहैबाय मोनसे समाव बिराद भाइराल जादोंमोन ना मा भाइराल मिथिगौ ना बै मा होनदोंमोनलाय थैनोसै आं दिनै गोदान निउस खोनाबाय रा दाउलानि बेगर जायोबा फिसाला मोनोनो गोदान राव खोनानाय रा आङो दाउलानि बेगर जायोब्ला फिसाला मोनो होननाया नै बेनो नागेर दिनै आङो बेखौ मोनफैबाय फिसाला मोनो होननाया मोनसे समाव बिराद भाइराल जादोंमोन ना नाथाय गोरोन्थि साननो नाङा बेफोर मोनसे एन्टारटेनमेन्ट कमेडिसो बिथांखौथ' मोजां सिनायनानै एसे खेबनानै होदों मोजांनो र' सोंनि आङो आसा मा हिसाबै सोरनिफ्राय रोंनानै बिदि माबा जायोब्ला फिसाला मोनो होननानै बहा मोननाय नङा माने ओरैबायदि आरोना आङो थास' बिथ'रि ना थास' बिसं होनो आरो थास' बिथ'रि बेखौ खानो थांदोंमोन जोङो जमा लोगोफोरजों ओमफ्राय आङो फिसालाखौ बाबाय थादोंमोन ओमफ्राय सासे लोगोआ फन रायलायबाय थादों आरो बिदिनो लोगोजों आरो गावनि लोगोजों ओमफ्राय बिदिनो बे लोगोखौ बे होनहरबाय आरो माने बिथांनो फिसाला नांगौ आरो ओमफ्राय बे फन रायलायबाय थानायाव बे लोगोआ होनबाय आरो फाग्लि दाउलानि बेगरखौ जा फिसाला मोनगोन होनबाय बियो ओमफ्राय आंहा ओजों भिडिअ बानायगासिनो आंहा ओजों इउटुब बानायगासिनो भिडिअ नै जों थास' बिथ'रि खानो फैदों लोगोफोर होननानै ग्रोब फनाव रायलायनायाव बे लोगोआ बिदि बुंना होबाय नालाय ग्रोब खोनानानै आंहाबो होननाय जाबाय आरो औ नै लोगोफोर दाउलानि बेगर जा फिसाला मोनगोन होननानै आंहाबो बुंनाय जाबाय आरो औ ओमफ्राय मोनमारोबो नामाथाय बेखौ आं मिथिला मोनोबो जानो हागौ औ मिथिला जाहैबाय बे खोथाखौथ' फार्स्ट नोंनिफ्रायसो खोनादों ससियेल मिडियायाव रावबो मिथिफेरामोन नोंनिफ्रायनो आंनिफ्राय फार्स्ट मिथिनानै बिदिनो मानसिफ्रा बहुद कपि खालामनानै माने गाव गावबागाव फेसबुक पेजाव बै समाव आरो आंखौ होननानै मिथियामोन दा नोंबो मिथियामोन आंखौ होननानै आं खिन्थाना लानासो नों मिथिबाय ना औ माने महराबो बिदिनो एसजों लोगोसे बा बै सिगांनि थांखांनाय समजों लोगोसे महरफ्राबो सोलायबाय थायोना बिदिजोंनो थारमाने आंखौ होननानै बहुत मानसियानो मिथिया आरो औ गामियाव अपेनिं खालामदोंमोन अपेनिं खालामनायाव जेब्ला मामला जांख्रिथायनि थैसामाव जे ओरैबायदि भाइराल ओरैबायदि फन बयनिबो फनाव रुखु गाबगुलाबायनाया नै बेनो मोजां नायनाला एसे फकास खालामनानै हो बेनो माने ओरैबायदि जांख्रिथायखौ हाइलाइट खालामनो हानाया गोसोआव दुखु नांदोंमोन आरोखि जांख्रिथायनि थैसामनि फिल्मखौ नायनानै माने जों सिगाङाव एसे मोनबोदोंमोन नालाय दादा माने जेनेबा जांख्रिथायनि थैसामनिजों एसे सेम जानायखाय गोसोआव एसे नांदों आरोखि ओंखायनो बेखौ गोसोखांनानै आगोलनि माबाफोरखौ गोसोखांनानै एसे गोसोआव दुखु मोननानै गाबदों आरो जोंना नैबे जाहैबाय जों एखे धर्मनि मानसि जोङो फ्राय नुलायखायो जोंहा ना जेरावखि थाङा जोंहा मोनसे प्रग्राम जाबाय थायो नालाय जोंनि एखे धर्म बिसोरो माने बङाइगावआवनो थायो बे सखिखौ नायनो लुबैनानै बिसोरो ज' फैदों बेनिखायनो अब्ला नायदो